गिबियावनो आंनि बड' टु इंलिस ट्रान्सलेटर चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लालायबाय। लोगोफोर, दिनैबो पार्ट अफ स्पिसनि जिथु मोनदाइन जिथु बाहागो दङ, बे बाहागोफोरनि बुंफुरलुखौ आङो सिगांनि भिडिअ होबोबाय थादों। बेबायदिनो फैयै फैयै मोनदाइननि मोननैया होजाबाय आरो दिनै मोननै लानानै फैलायबाय। थ' जायफोरा गोदान, सिगांनि भिडिअखौ नायथां, अब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन। स' लोगोफोर, दिनैनिखौ जागायदोनि। गिबियाव एडजेक्टिभ थाइलालि। थाइलालिनि बुंफुरलुआ ओरैबायदि: a word which qualifies a noun or a pronoun is called an adjective. बर'आव जायफोर सोदोबा मुंमा आरो मुंराइनि मोजां गाज्रि आखल आखुखौ फोरमायो, बेखौनो थाइलालि बुंनाय जायो। जेरैहाय "Ram is a good boy", रामा सासे मोजां गथ'। बेनि उनाव "This is a beautiful flower", माने बैयो बारसे समायना बिबार। बेयाव गुड आरो बिउटिफुल बे मोननै सोदोबा एडजेक्टिभ, मानोना बेफोरो बय आरो फ्लावार बे मोननै सोदोबनि मोजां गाज्रिखौ फोरमायदों। थाइलालिनि उनाव एबार थाइजा। थाइजा माने भार्ब। भार्बनि बुंफुरलुआ ओरैबायदि: जाय सोदोबफोरा जायखि जाया खामानि मावनाय एबा जाफुंसारनायखौ फोरमायो, बेखौनो भार्ब थाइजा बुंनाय जायो। इंराजियाव a verb is a word which shows that something is being done. जाय सोदोबफोरा जायखि जाया खामानि मावनाय एबा जाफुंसारनाय बे फोरमायो, बेखौनो भार्ब थाइजा बुंनाय जायो। जेरैहाय "They play football yesterday", बिसोरो मैया जोलुर गेलेदोंमोन। बेनिफ्राय "Ram is a good boy", रामा सासे मोजां गथ'। बेयाव प्लेड आरो is बे मोननै सोदोबा जाबाय भार्ब थाइजाया, थाइजायाव गोलैयो बे मोननै सोदोबा। स' लोगोफोर, बेफोरबायदिनो गोबां सेन्टेन्सफोर दङ। बेखौ आं गासैखौबोथ' होजोबनो हाया नालाय, बेखिनियानो। बेनिफ्राय लोगोफोर, आंनिया टाइपिंआ अबेबा अबेबाया जेनेबा स्पेलिंआ मिस्टेक जादों, बर'आव बांसिन जानायखौ नुदों। स' बेफोरखौ एसेबां हमथाबबाय थानाङा। आङो भइसजोंबो बुंखानाय जादों, जिहेथु टाइपिंआव जोबोद खस्थ' जायो, बिराद खस्थ'। बेनिखायनो बे मोनफा मोननैफोरखौ एसेबां हमथाबाय थानाङा। आं बुंनाबो होखादों। स' नोंथांमोना मिलायनानै लालायबानो जाबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन।